खुलुमबाय बयखौबो आं बिराद हेपि आं जेरै सानदोंमोन बिदिनो जादों आङो मोनदों रिजाल्टखौ आंनि फेमिलियाबो हेपि आरो आङो जेखौ खालामनो सानदोंमोन बेखौ मोनदों स' बेनो बेसेबांसो रेंक मोनदों आं 76 मोनदों ACS जे नोंथाङा जे दिनै जे बे APSC होबाय बेनि आवगायाव नोंथाङा सानफेरदोंमोन नामा जे APSC आनजाद होगोन होननानै आं सानफेराखैमोन आंना एडुकेसन बेकग्राउन्डआ बहुत बेलेग लाइक आं इन्जिनियारिं फरायनायमोन ओमफ्राय आङो होननो थाङोबा आं 2017आवसो बे डिसिसनखौ लादों आं APSC होगोन होननानै थ' खिन्थु आंना बेबायदिनोमोन आगोलनिफ्रायनो आङो सानबाय थायोमोन लाइक आङो आंनि बर' हारिनि थाखाय आंनि ससाइटिनि थाखाय आं माबा मोनसे नङाबा माबा मोनसे खालामगोन लाइक जिखि साख्रि मावा जाथोखि आं साख्रि मावजासे एकेलगे आं माने खामानि मावगोन गावनि ससाइटिनि थाखाय गावनि माबानि थाखाय बाट बोरै खालामगोन आं बेखौ मालाबाबो सानाखैमोन आरो खिन्थु 2017आव ओरै जादों आंनि लोगो किसुमान माने APSCनि थाखाय जों प्रिपेयार खालामगोन ओरै होनबाय आरो थ' आंबो माने आं सानबाय APSC बेथ' माने मोजां मोनसे अपरचुनिटि मोजां मोनसे पजिसन जेराव आं थानानै आंनि ससाइटिनि थाखाय खामानि मावनो हागोन थ' आं बेखौनो होनबा सानबाय अके आं बे APSCखौ आं होननानै सानबाय आरो नोंथाङा गिबियाव जे फार्स्ट टाइमनिफ्राय आच्छा आंना स्कुलिंआ आं जुदि होननो थाङो आं फार्स्ट लखिमपुराव जोंनि बाबाया SBI आव मावो देबरन्जन बर' बियो SBI आव मावो स' ट्रेन्सफार जाबाय थायोना स' जोंना आं माने फार्स्ट स्कुलिं आंना क्लास 1सिम आं नर्थ लखिमपुराव थानानै खालामनायमोन थ' बेनिफ्राय बाबाना ट्रेन्सफार जानानै रौता जोंनि उदालगुरियाव फैबाय थ' बेनिफ्राय आङो क्लास 10सिम आं रौता सेक्रेड हार्ट स्कुलाव फरायनाय थ' बेनि उनाव आङो HS खौ श्रीमन्त शेखर एकाडेमि पानबाजारनिफ्राय क्लियार खालामनाय माने पास खालामनाय बेनि उनाव आङो AI होनानै जेखौ दायो G मेन्स G एडभान्स होनो थ' बे जोंनि टाइमाव AI मोन बेखौ माने पास खालामनानै आं BTEC आव एडमिसन मोनदोंमोन तेजपुर इउनिभारसिटियाव स' तेजपुर इउनिभारसिटियाव BTEC कमप्लिट खालामनानै आं आरोबाव गेट एग्जाम दङ जेखौ MTEC नि थाखाय माने होयो थ' बेखौबो क्लियार खालामनानै आं MTEC खालामदोंमोन आरो थ' MTEC खालामखांनायनि उनाव आङो PhDबो जइन खालामदोंमोन खिन्थु जेरै आं होनबाय PhDआ आंना 2 इयार्स खालामदोंमोन आं 2 इयार्स खालामनायनि उनाव आं जेब्ला PhDआव जेब्ला हाबो होनबासो आं एसे माने मोजाङै साननो नागिरबाय आरो लाइक आंनि जे उद्देश्य आं जेखौ मावनो नागिरदों लाइक आंनि ससाइटिनि थाखाय आंनि हारिनि थाखाय आं बोरै मावनो हागोन प्रफेसर जानानै थिग आसे प्रफेसर जानानैबो मावनो हायो माबानो हायो खिन्थु एक्जेक्टलि आंना मोनसे माबा थानांगोन ना फिल्ड थानांगोन थ' आं बेखौनो बेबायदिनो सानबाय थानायावनो बे आंनि APSCआ आं सानबाय आरो APSCखौ माने PhDआ आंना खालामजोबासै आं 2017आव रिजाइन होदों आं PhDखौ बेनो आरो बेसेबांसो बोसोर जे APSC होनो थाखाय स्टाडि खालामबोबाय थादों आंना जुदि होननो थाङो आङो फुल प्रिपेरेसन 1 इयार जादों आं 2017 PhD गारनानै आं फार्स्ट एटेम्प होदोंमोन 2017आव जुलाइआवमोन खिन्थु आं लाइक हार्डलि 1-2 मान्थ्स मोनदोंमोन ओमफ्राय होनबा आंनाथ' इन्जिनियारिं बेकग्राउन्ड ओमफ्राय इथिं साबजेक्टफ्रा गासिबो बेलेग जिअ'ग्राफि हिस्ट्रि इक'नमिक्स बिसोर फरायजोबनांगौ थ' आंना इसिबां मोजां प्रिपेरेसन जायाखैमोन स' क्लियार खालामाखैमोन स' जेब्ला बेखौ क्लियार खालामासै आं होनबानिफ्राय आं माने फुल मोजाङै डेडिकेसन होनानै बेखौ प्रिपेयार खालामदोंमोन आरो बे जोंनि 2018निखौ थ' बेनो आरो सेकेन्ड टाइम बे नोंथांखौ जे फरायनायाव जे सोर हेल्प होबो आरो बे आंनि मा बाबायाथ' सानफ्रामबो हेल्प होबोखायो गासिबो आंनि रिलेटिभ्स आंनि आनै आमाइमोन गासिबो हेल्प खालामो ओमफ्राय बेसिकेलि आंनि फ्रेन्ड्स माने जों किसुमान एकेलगे होदोंमोन स' जों एकेलगे फरायोमोन एकेलगे डिसकास खालामोन स' आंनि फ्रेन्ड्सआबो बहुत हेल्प खालामदों आंखौ बेनो APSCनि थाखाय बबेबा कचिंफोर लादोंमोन आङो लादोंमोन गुवाहाटियावनो दंमोन मोनसे कचिं इनस्टिटिउट नर्थ इस्ट NEIS होननाय थ' बहाय लादोंमोन आरो ओमफ्राय बे प्रिलिम्सनि आगोलाव लादोंमोन आं प्रिलिम्सनि थाखाय ओमफ्राय SLEC आसाम गभमेन्टआ होयो मोनसे कचिं फ्रि कचिं थ' बेखौबो आं लादोंमोन मेन्सनि थाखाय मेन्सनि टाइमाव थ' SLECखौ लादोंमोन आरो बे मोननै ओमफ्राय आं ओरैनो जेब्ला मेन्सआव ओरै माने आं माने कुइसन पेपार लानानै माने
मक टेस्ट लादोंमोन आरो माबानि थाखाय मेन्सनि थाखाय थ' किसुमान कचिं इनस्टिटिउट थानानै आङो मक टेस्ट हैदोंमोन बेबायदि प्रिपेरेसन आरो दा नोंथाङा जे एपिएससिआव मोनबाय बे दा बेनिसाय आरो आवगायाव थांनो नाजागोन ना औ आंथ' सेटिसफाइड जेखौ नांगौ आं बेखौ मोनदों खिन्थु आङो नाजायै नङा आं समाय नायनानै समाय जुदि मोनो आं फरायबावगोन आं नाजागोन आरो नैबे समाव नोंथांनिफ्राय मोनसे मेसेज मोननो लुबैबावदों जे जायफोरा जे एपिएससि आनजाद होगोन होननानै सानदों बिथांमोननि थाखाय माबोरैहाय स्टाडि खालामनाया मोजां जागोन बेनि सायाव फोरमायना होनो हागोन औ दायो जुदि साननो थाङो जोंना सिलेबासा बेलेगमोन एबार नेक्स्ट टाइमनिफ्राय सिलेबासा बेलेग जाबाय आङो बेखौनो होनगोन कि जे नाजाबाय थानांगौ ओमफ्राय बे एग्जामाव मस्ट इम्परटेन्टआ जाबाय पेशेन्स फार्स्ट अफ अल आं बेखौनो होगोन पेशेन्स डिटारमिनेसन आरो डेडिकेसन जुदि आंखौनो नायनो थाङो आं 2017आवनो पिएइचडि गारनाय 2017निफ्राय नेयै जोंना रिजाल्टआ दायो 2020आव ओंखारदों थ' माने बेनो आरो गेजेर गेजेर डिमटिभेसन फैयो लाइक ओरै गावखौनो सानो लाइक आं माने थिग खामानिखौ मावगासिनो दं ना मावाखै माने थिग लामाखौ लाखोना लादिया खारन जुदि आंनि खोथाखौनो साननो थाङो लाइक जुदि आङो बोसोरब्रैयावनो लाइक 2019आवनो आंना पिएइचडि ओंखारगौमोन जुदि आं पिएइचडिखौ खालामबाय थायोमोन थ' बेफोरबायदि कुइसन डाउट एराइज जायो आरो गावनि माबायाव गावखौनो थ' बेबायदि टाइमावसो आं नुदोंबो सोरबा माने गेजेरावनो गारो थ' आं बेखौनो होनगोन कि जे गेजेरावनो गारनाङा जेखौ खालामबाय थादों बेखौबो खालामबाय था बेखौबो साइड प्रिपेयार खालामबाय था बेनो आरो ज' हार्ड वार्क खालामबाथ' साक्सेस अभियासलि मोनगोन थ' बेनो नैबे समाव गोबां बर'निफ्रायनो गोबाङानो ओंखारबोआ बे बेलायाव माबाफोर जाहोन दं नामा बर'निफ्राय ओंखारबोयैनि ओंखारबोयैनि जेबो गैया बेबायदि आङो नुदों आंनि लोगोफोर किसुमान बर'फोरबो मोनदों जों एसे खम जोंना माने पार्सेन्टेजआ मालायनि हारिखौ कम्पेयार जुदि खालामो जोंना सातजन मोनदों स' आं सानो माबा ट्राइ खालामगासिनो मानसिफ्रा बेनो आरो कि जे सोरबा बहुतानो गेजेरावनो गारनानै होयो हाला बा माने बेबायदि जायो स' बेखौनो होनगोन आं कि जे ट्राइ खालामबाय थाबानो जायो आरो बेनो आरो बारायखौ चेनेलखौ नायगासिनो दङ बिथांमोननिसिम आंनि गिबियावनो आंनि खुलुमनाय आरो अननाय बावहरग्रोबाय मोजां खोथा आं आसलथे बे आंनि फिसाया दिनै बे एपिएससि आनजादाव उथ्रिसारनो हानायाव बांसिन गावनिनो माबा दं बेवहाय सेस्था दं नाजानाय दंमोन गावनो मा साबजेक्ट लानांगौ मा साबजेक्ट लानाङा गावनिनो चइस आं बेखौ जेबो थिनाखै खिन्थु जेब्ला प्रिलिमिनारि आरो मेन्सखौ क्लियार खालामखाङो बिनि उनाव आङो जिहेतुके बे भाइबायाव आंनि एसे माबा दं आरो बेवहाय माने मा होनो बेखौ सहाय खालामनाय दं आरोखि सहाय माने आं सासे अफिसार आरो आङो माने बहुद जोंनि डिपार्टमेन्टेल इन्टारभिउ आं इन्टारभिउ लायो बिनिफ्राय आं निजेबो गोबां इन्टारभिउ होबोनाय नंखायनो इन्टारभिउनि एसे आदब खायदाफोरखौ बोरै माने फिननाय होनांगौ माबायदि सोंलुआव माबायदि फिननाय होनांगौ आरो माने फिननायफ्रा माबोरै माबानांगौ बेखौ आं एसे बेखौ माने आङो बेखौ मा होनो मक इन्टारभिउ आं निजेनो लादोंमोन आरो बेनिफ्राय आं बेखौ बुंदोंमोन जे इन्टारभिउआव खुनु माबा मा होनो कारेक्ट एन्सारनि नाम्बार थाया रं एन्सारनिबो नाम्बार थाया मेइन डिपेन्ड खालामगोन नोंनि प्रेजेन्टेसन नोंनि माने किसुमान माबा थायो जेनेबा ससियेल एवारनेस पलिटिकेल एवारनेस बे गावनि थासारिनि गासैबो मिथिनांगोन बे माबाखौ आं ओरैनो मक टेस्ट बेखौ आं लानायमोन गोबां बेनिफ्राय आं बेखौ किसुमान माबाखौ फरायनो होआखैमोन जेनेबा बाथौनि खोथा सोंनो हागौ बाथौनिखौ आंनो बेखौ माबानानै खोनासंहोदोंसोमोन आरोखि आं गोबां साबजेक्टखौ खोनासंहोयोब्ला माने मा होनो बांसिन गोसोआव थायोखाय नंखायनो नों फरायनाङा आं फरायनानै होगोन ओमफ्राय आं नोंखौ सोंगोन नों नैबादि फिननाय हो बेखिनिसिम आं माबा सहाय खालामदों गाइडलाइन एक्सुवेलि माने आजिखालिथ' माने गथ'फ्रा बयबो सियानखासै बेफोराव बहा थांनो मानो गासिबो जुदि नेटवर्कआ मोजांब्ला माने गाव माने आसलथे माबा थायोब्ला मा होनो इस्सा थायोब्ला गावनो माबाखौ लामाखौ नागिरनानै लानो हायो आरोखि खिन्थु बेबो नंगौ दा आं एसे गोबां मिथिखायोमोन नंखाय आं बे खेथ्रआव आं हेल्प खालामनो हादों दा बहुदा माने निजेनो जुदि एसे मिथिखायाब्ला माने मालायखौ गाइड होनायाबो एसे उसुबिदा जायो खिन्थु आं सानो जुदि सोरबा गथ'फ्रा बेफोर जिखुनु लाइनावनो फरायनायनियावनो जा साख्रि बाख्रिनियावनो जा जुदि इन्टारेस्टेड थायोब्ला
बहाय गाइड खालामनो हायो आरो आंनाव मैया दाख्लैबो फैदों जोंनि बर' फरायसा आफादनि बिसोरखौबो आं बुंदों जे गोबाङानो मिथिया बहाय बर' फरायसा आफादफ्राबो बहुत माबा हेल्प खालामनो हायो आरोखि खारन फरायसाफ्रा बिसोर जिहेतुके माबा खालामनो हायो जोंनि बे गामि जोंनि बायदि गोथौ गामिनि मानसिफ्रा गोबां माबाखौ मिथिया जानो हागौ नंखायनो बे जोंनि बे बर' फरायसा आफादनि थ्रुयै आं बेखौ एसे एवारनेस लाबोनोबो आं एसे बिसोरखौ खावलायदों आरोखि नैबे समाव आरो गोदोआव जे APSc आनजादाव जे बर'फोरनिफ्राय जे उनथ्रिसारनो हायामोन बेयाव माबाफोर जाहोन दंमोन? ओं बे मोजां सोंलु नंगौ आं माने सेमोन असेमोनफोरनिफ्राय नुबोदों आरोखि गोबां दा माने जोंनि बर' माने गथ'फ्राबो उथ्रिसार जानो हादों बेनिफ्राय बेखौबो खोनाबोदोंमोन जे APSc आनजादखौ मोननोब्ला एसे माने सिगाङाव माबाबो मा होनो रां राहानि बिदि होनना खोनादों बेसेबां सैथो आं मिथिया एसे बिदि होब्ला जायो होननानै बिनिफ्राय जुदि सोरहाबा बेकग्राउन्ड माने मोजांब्ला मोनो होननानै आरोखि नंखायनो बे खेथ्रआव आं एसे सिगाङाव गथ'खौ आं APSc होनो होननायाव एसे बावसो आं एसे फासयनो थिनदोंमोन आङो जे फैसा थाखा नांगौ होनना बुंदों आंथ' नोंनो फैसा थाखा होनो हानाय नङा ओंखायनो नों दाथां होननानै बेनिफ्राय उनावथ' जोंबो मिथिबाय नंमारगौ होननानै खारन बेवहाय मालाय सोरखौबा हमनायबो खोनाबाय बेनिफ्राय बिदिनो बिनिफ्राय होमबा आं सानबाय आरोखि एसे ट्रान्सपेरेन्ट जागोन खोमा होननानै आरो बिनिनो जाहोन जानो हागौ दे सिगाङाव मोनाखैमोन बा मोनदोंबाबो बहुद खममोन दा गोबां मोननो हमदों सेमोन गु माने गथ' गथायफ्रा बर' माने जोंनि माबानिफ्राय मोनदोंमोन देग्लाय 7 जना मोनबाय बेनो जाहोन आं सानदों दे दा माने कमप्लिट बे मा होनो मेरिटनि सायाव होदों खोमा होननानै आरोखि मोजां आङो 1979 आङो सिगां माने फार्स्ट बेच दरं जिल्लानि बै समनि ग्रेटार दरंनिफ्राय आङो फार्स्ट बेच बर' मिडियामाव आं पास खालामनायमोन बेनिफ्राय बै समाव मानसिफोरनाव बहुतनावनो दाउट दंमोन बर' मिडियाम फरायनानै मा खालामहैनो खिन्थु आंनावबो मोनसे चेलेन्ज दंमोन आरोखि नंखायनो आङो बर' मिडियाम फरायदोंब्लाबो आं मास्टार जाया बर' मिडियामाव आं हाबा जाहाथे आंखौ एसे डिफारेन्टलि आं बेखौ श' खालामनो नागिरदों नंखायनो आङो सेन्ट्रेल लेभेलनि साख्रिफ्राव आं माने एप्लाइ खालामदोंमोन आरोखि आं जेब्ला हायार सेकेन्डारि पास जायो जोंनि समाव माने हायार सेकेन्डारि पास जाबानो सेकेन्ड डिभिजन हायार सेकेन्डारि पास जाबानो मा जिखुनु माबायाव क्लारिकेल जबाव एप्लाइ खालामनो हायोमोन थ' आङो मोनथामाव खालामदोंमोन आं इण्डियान रेलवेआव कमार्शियेल क्लार्क बेनिफ्राय आरो स्टेट बेंकआव खालामदोंमोन आरो मोनसे दंमोन बे मा होनो आं बावबाय आं खिन्थु मोनथामावबो आं क्वालिफाइ जादोंमोन बेनिफ्राय बै समाव रावबो गाइड होग्रा गैया आं सानबाय रेलवेफ्रा बिराद स्टेसन फिसा फिसा दं आं बाव थांलालै माने सानसेयाव गंसेल' गारि फैयो बाव मा खालामनानै थानो गय दखानबो थाया स्टेसनफ्राव नंखायनो आं बेंकखौ नुदों बे हाथाय बाजार स्कुल कलेज खाथियाव जायो नंखायनो आं बेंकआव जइन खालामनानै बे आंनि निजा बबेया सयसजों आं बेंकआव हाबदों आरोखि ओमफ्राय नंगौ बेंकआव हाबनायनि उनाव आङो अफिसार प्रम'सनखौ लादों नेसनेल लेभेलनि माबायाव मा होनो माबा खालामनानै कन्टेस्ट खालामनानै ट्रेइनि अफिसार आं फार्स्ट बर' ट्रेइनि अफिसार जादों स्टेट बेंकआव बे नेसनेल लेभेलनिफ्राय सिलेक्ट खालामो आरो आंनि बेटसआव साबाल' जोङो आसामनिफ्राय माने नर्थ इस्टनिफ्राय 7 स्टेटनिफ्राय जों साबाल' सायख'जादोंमोन बै समाव बेनिफ्राय आङो एसिस्टेन्ट जेनेरेल मेनेजार जानो हाबाय दा बेनो आरोखि माने फरायनाय बर' बिजोंजों फरायनानैबो नुदों आङोथ' जोंजोंथ' इंलिस मिडियाम फरायनाय गथ'फ्राबो हायाखै हारसा मिडियामखौथ' बादानो होखा आं नुदों माने इंलिस मिडियाम फरायनाय गथ'फ्राबो जोंजों कम्पिट खालामनो हायाखै नंखायनो मिडियाम बा बिजों लानानै खुनु माबा गैया जेंना जानो नाङा बे आंनिबाथ' साबसिनसो जायो खारन जोंना बर' मिडियाम फरायनाया इंलिसाव दंमोन नालाय हारसाफोरनिफ्राय आं साबसिनसो इंलिस लिरनो हायोमोन बे आंनि मोनसे बर' बिजोंजों फरायनायनि थाखायसो बे आंनि माबामोन आरोखि मा होनो बेखौ आंनि थाखाय प्लास पइन्टमोन आरोखि मोजां माने खारन हारसाफ्रा दाथ' इंलिस मिडियाम फैबाय जोंनि समाव इंलिस मिडियाम गैयामोन हारसाफ्रा अकल खालि गावसिनि इंलिसनि बे मोनसे जेनेरेल इंलिस बेखौल' इंलिस लिरोमोन गासैबो हारसाजों लिरोमोन खिन्थु जोंनि बेलायाव जों गासैबो साबजेक्टखौनो इंलिसजों लिरनाय नालाय नंखायनो जोंनिया माबाफ्रा एसे साबसिन जायोमोन आरोखि बिसोरनिख्रुइ आरो बे आंखौ बहुत सहाय खालामदों माने नैबेसिम सफैनाय माबायाव आरोखि बे आंनि फिसाजोआ जेरैबायदि प्रिपारेसन खालामदोंमोन आं बेखौ नायनानै आरोखि आं दिनै बे चेनेलनि गेजेरजों बुंहरनो नागिरदों आंनि गथ'नि प्रिपारेसना एसे बेलेग नुदोंमोन आं APScआव बेयो थांनानै आंबो थांदोंमोन जों थांनानै सानैजों थांनाय 12 बोसोरनि माने APScनि कुइसन पेपार जों लाबोदोंमोन प्रिलिमिनारिनि बिनिफ्राय मेइन्सनि बिनिफ्राय बेवहाय मा धरननि कुइसन जादोंमोन थांनाय 12 एग्जामाव APSc एग्जामाव बेखौ एसे फल' खालामनो हादों आरोखि बिनिफ्राय
जेब्ला मेन्सनि थाखाय सासे मानसिया फरायो मेन्सआबो दा आवगायाव ओरैनो गथ' गथायफ्रा 3 घन्टायाव 100 नाम्बारनि माबा फिननाय होयोमोन खिन्थु APSCआव बे 3 घन्टायाव 200 नाम्बारनि फिननाय होनांगौ नंखायनो एसे गोब्राब सोरबा साननो हागौ जे आं मोजां फरायबाय आं हासिगोन होननानै खिन्थु बिनि थाखायबो गुवाहाटियाव गोबां माबा दङ दा मा होनो कचिं सेन्टार नंद्रायला एक्जेक्टलि बा कचिं सेन्टारफ्राव माने एप्लिकेसन होनानै बाव मक माने मेन्स एग्जाम होनो हायो जे गावखौनो टेस्ट खालामनो हायो आरोखि जे आं बिसिबां आंनिया 80 नाम्बार मोननाय जाखो 20 नाम्बार मोननाय जाखो बाव बिसोरो मक टेस्ट लायो रिटोन बेनिफ्राय बे नाम्बारखौ नों फैसा होनानै एप्लाइ खालामनानै एग्जाम होगोन कुइसन बिसोर सेट खालामगोन माने बै सेम स्टेन्डार्डआवनो बेनिफ्राय बे एग्जामखौ होनानै गावखौनो सिनायनो हायो आरोखि जे आंनि फरायनाया मेन्सनि थाखाय माने थोजासे जादोंना जायाखै दा बेबायदि गोबां सुबिदा दं नंखायनो आं बे मिडियाजों सोरबा मिथियाबो जानो हागौ जायफ्रा फरायगासिनो दं बेखौ होनो बेखिनिखौ एटलिस्ट माबा खालामोब्ला गोजाम कुइसन पेपार 12 बोसोरनि 12 बोसोरनि बिनिफ्राय मेन्सनि थाखाय प्रिपेयार खालामनानै बे मक टेस्टखौ होनाया मोजां आरोखि अब्ला पारफेक्टलि माबा खालामनो हायो आरोखि माने आं देरहासारनो हागोन उथ्रिसारनो हागोन होननानै गावनो आन्दाज मोनखायो आरोखि